नोंबायदि अमा साइसनि मानसिनो हरस्लायस्लाय आङो भिखारि सासेनो हरगोन बुरिया बिमाया आयै शुटिंनि थाखाय मा खालामनांगौ जायो ओमफ्राय नायलाय नै फरायनाया मा होनदों मिथिगौ दिनै जेनेबा जोंहा बेदर मोनजायाखै नालाय गावसोरबा जोंहानाव थांना बेदर मोनजायो आंनोबा दिनै बेदर संना जाहोखै नैबे थिं थिं भगबाननि टस सुनायजों लोगोसे नोंथांमोनखौ जोंनि गोदान मोनसे भिडिअआव गोसो गोरबोजों गोजोननाय जासिहरलायबाय मानो होनोबाथाय जों मैयायै न'आव थांनो मोनासै बिराद अख्रा आरो बिराद बार अखाबो फैदोंमोन एकदमबारे बार अखाया এনেকুৱা नस्थ' खालामना दोनोबा न'आनो मोनहैथारबायमोन बेनिफ्राय नै नैखिजा जमा जाजोबना दङ गेङा এনেকুৱা अख्रा लानानै फैदो माने बार अखाया जोबनानै मोजांसो जादों इसानाव फैनो खार'नै इसाबो चान्स मोनबाय ओमफ्राय जोंखौबो ओरै थांनो होआसै ओमफ्राय दा नै दसेल' जाबाय उथिनो हानाया एसे फ्रेस जाबाय दुगैबाय बेनिफ्राय दा सकआव थांनानै थान्दा इसे लोंबाय ओमफ्राय दा थाइजौ जानोसै आरो थाइजौ माने गोखै जानो लुगैदों गोखै माने बायनायसो थाइजौआ बयबो थाइजौ गैया नालाय जोंहा इसानाव थाइजौ गैया बेखायनोथ' आंसो लिंदोंमोन इसाखौ उल्थायै थाइजौ जानानै थौदो होननानै थाइजौ लाबनायखौ संसेरा नाङा होनदों दंखायो ना इसा फानस्रिनोसो लांदो नोंसोरो इनियाव सोङो सोरबा इनियाव सोङो आंनाव सोंनांगौ बिफाङानो गैजाया ओमफ्राय जोंहानाव दंखायो ओरैसै बा ओमफ्राय दा नै बायनानै जाहोनांबाय जाहो ओमफ्राय फरायनाया एकदम थास आथिं जानो लुगैनानै थास आथिं नागिरब्रबलायबाय इनो नायलाय दं नालाय ओमफ्राय आरोबाव लोगोसे निरामिस थास आथिंखौ मादो जाया होनदों मादो बेहाय बेखौ मिथिया बाथोन रखम फरायनाया मा होनदों मिथिगौ दिनै जेनेबा जोंहा बेदर मोनजायाखै नालाय गावसोरबा जोंहानाव थांना बेदर मोनजायो आंनोबा दिनै बेदर संना जाहोखै आं इदिनो नै नोंखौ बेनिफ्राय ओरैनो एसे फानि भिडिअ खालामगासिनो माने मेंनाय देहाखौ लानानै आरो अबस्थाया हामा माने जोंनि अबस्थाया हामा सेम जाजोबना दं सेम बादि फाले न'मानि ओरैबायदि अबस्था फैया माने मैया जों इन्टारनेसनेल मोनफैदो मानसिफोरा लामा मोजांखायसो लामा फैया मा जागौमोन बेखौ मिथिला अखा मोनबावदोसो थेवबो मानो ओमफ्राय आखाइ सुवागारामोन दङ दांदो थिगैनो दं ओमफ्राय नै थाइजौ जाग्रा लानोसै माबायदि जायो गोदैना गोखै दायो साखिनोसै हो आलुआ जिमानो हायो हो मेगन मोदै मेंनाय देहाफोरा स्रां जागासै मोदोमलाय थिं आलु एवफ्रामनाय नामा एवफ्रामनाय ओइनो नुबाय पिकास इखौनो पिकास भगबान मानो जाखनबाय थायो नोङो हो हरदो अबे मोजां जादों मोनामखांनाय मोनलै आं माबा बायनाय थाइजौफोरखौ एसे ना मोनामखांनाय मोनो थाइजौ बायनायफोरखौ दे गोथां मोनामनाय गोथां मोनामनाय ओंखायनो बारा इन्टारेस्ट जाया आङो ओरै फैबा माने मा एसे गोजान जयदो दे जों माने एकदमबारे इसानाव सर्ट भिडिअ बानायगासिनो आरो सर्ट भिडिअ कमेडि भिडिअ इदिनो ओमफ्राय ना नै शुटिंनि थाखाय मा खालामनांगौ जायो ओमफ्राय नायलाय नै बियो बोराय आङो सिख्ला ओमफ्राय इयो सेंग्रा ओमफ्राय नै बुरिया बिमाया आयै आंनि गैलाबा खोमोनसै आङो दङ बाब्राबो ना दसे गावसोर ओंखामनो लुबैबाय थायो मालाय जोंखौ लानो बायो ओंखामबो संहोलांदो जोंहा खेथिया भिडिअबो बानायहोलांदो लाबो मawar
भिखारिनिसो बिबियानो हरगोन नालाय भिखारि जाना फैबाय आरो भिखारिबाबो साइज मोनगोन थायो मानसिया भिखारिबाबो साइज मोनगोन भिखारियानो साइज Awalnya ayo. Kok begini ya? Ini lalu Baik. खनानि मोनाबो उन्दुगासिनो नै थिंजाय मेंलायलांबाय माने मैयायो इसानाव माइब्रा बिदै लोंनानै खर'हा बोरैबा जाजोबदोंमोन आरो ओमफ्राय थाइजौ जानानैसो एसे स्रां मोनबाय मिरिन्दा लोंबाय एसे स्रां मोनबाय ओंखाम जाबाय नालाय ओमफ्राय दायो नै शुटिं खालामनो नागिरदों माइखौलाय गावनो बखिबाय दं नामा? मुलुगाव गैया गैया संसाराव बेनोखा फैसा गरनैसो हरा दै होननाय खनसे होननाय होना गरनै ओरैनो आसि आखाबाय होन देनाय बोरै होनगोन Abi गरनैसो हरबाय ओमफ्राय नों मा होनगोन मा फैसा आंनो हर दे ओमफ्राय नों फिसाजोखौ हरगोन हरा होननाय इसे होननानै माबायदि होनांदों नों जोन नों बायदि अमा साइसनि मानसिनो हरस्लायस्लाय आङो भिखारि सासेनो हरगोन ओइनो भिखारिया फाइनालि Abi दे हरे माबोरै दे काटां ल' खालामबाय शुटिं केमेरा एक्सन माबाया बोरो नै खिथुआ नै लादां इदि थाखुमालायनांगौ जाहैबाय इदि थाखुमालायनांगौ जाहैबाय मानसि फैनायखौ लाजिदोनो नै इथिंजाय मानसिफोर थांदो ओमफ्राय इखौनो लाजिदो हेल्लो मानसिया दे बेसेबा खस्थ' ना मोनसे भिडिअ लानायाबो गुसुं जानो हागौ खिन्थु बिराद रागा जोंलायलाङो जायाखै मायाखै ओरै थायावनो रागा जोंलायलाङो ओमफ्राय किटिया माला मा ओंख्रि संखो फ्रेव पात्तायानो गैया ओरैबायदि मा ओंख्रि इयो जाबाय जोङो थास' आथिं सायदोंमोन थास' आथिं इसे ओमफ्राय इथिंजाय आलु सयाबिन ओमफ्राय ना खुमब्रा ना पानिलाव ना खुमब्रामोन ओमफ्राय लिस्रि आलु दालि खारै अ माय गड आरो बुट आरो कारजि ओमफ्राय आलु खुमब्रा जेबो बुंथ'ला अ माय गड जाब्रा खारै ओंख्रि जानो हागोन ना जानो हायो खारै ओंख्रिबा मेंसोदो आयै आं गोसायाव रेडिबाद फार्स्ट बाइट जानोसै मासि मेंदो बोथोरानो जायाफ्रा मा मोसानानै मिलाया मा सेल्फ सार्भिस नामा Servis. गगा मोनसिदों खासिया राम लोंनो उदै गगाया गगा मोनसिदों हायसाइजा गोसासो जादो मानाखै दसे उन्दुनानै आरोबाव माने मेंगानायानो दासिमबो जोबाखै ओमफ्राय आरोबाव मेंगानो कारनै गोथौवै मेंगानो कारनै दा जों बहा थांदो लावरा दायो आंखौ खेथियाव बबेबा जायगायाव मुसलपुराव लांनो नागिरदों काबेरियान होननाय जायगायाव बिराद आं मम' गोथाव मोनो नालाय ओमफ्राय पानिपुरि गोथाव मोनो नालाय बे जायगायाव लांनो नागिरदों आङो ओमफ्राय गोथाव जाखायोसो पानिपुरियाबो इदि रेडिमेड नङा बानायनायसो आटानि बानायनाय आटा ना मैदानि बानायनाय मिथिया जायखिजाया माबा गोथाव जायो आरो जाना नायहैनोसै आरो माबायदि ओइ रेडिमेडफोरादि गारमाया दोलायोना नै इयो थालोआ दोलाजोबो बे पाठसालायाव एसे मोनजाफ्रामदोंमोन लामा पाठसालानिफ्राय पाठसालायाव गोथाव जायो ओमफ्राय थेवब्लाबो एसे बेलेग गावबा गाव स्टाइल थायोना संनाय खावनायाबो आलदा दा गोदैबो मोनबोलायसो मा मिथाइ होलायो मिथा ना मा होनो इदिबो मोनो दा इखौनो जोङो जानो थांनोसै फारसेथिं नै फाख्रा जाखाबाय दिनै जों कारजों थाङा मानो होनोब्ला मैयानि लोंनाय जानायानो देहायानो थिग जायाखै ओंखायनो जोङो बाइक आंनियालाय साबि लाबाखै नै इना इदिनो गांगा थफानिया इदि मानो
ओमफ्राय फारसेथिं सासे मानसि फैनानै दंफैयो ओमफ्राय लाजिनायानो बाराद्राय ना मानो इदि नोंलाय बाबु हा सोर नै जयदीप बाबु माबोरै ओमफ्राय नों मादो फैदो ओमफ्राय नै लाजिनानै नै लामा गेट बारलायलांबाय नै मिथिग्रा भिडिअ बानायनायखौ नुनानै गेट बारनासो थाफैखाबाय ओमफ्राय नै इयाना हिमालयाना डेन्जारसो इदिनो माने मोनफैखादो इयो हारसिंनो Kawasaki गारिनि नामा गोरिब जिबन आंनिया जिबना एखानथ' साइकेलखौनो बाइक होननानै सलायो अ इदिनोथ' साननांगौ आरो ना सानसे साक्सेस जालांगोन आरो ना इफोरबायदि आरो ओमफ्राय मा ओंख्रि जाबोनाय ओंखाम जाबाखै जाबाखै ओमफ्राय नों मानो फसायलांबाय थाखो आरे थांनोसो जोब्बाय दिनसो लोगो मोनदो इसे फिउ Don't be late, time is taking. That's why I am Jody Bro. अ इदि Let's go in the fitness. Bye bye everyone. थांसै थौ Hai. I don't know English Jयदीप Tangsै. बुरबकसो आयो मा थांसै जोङो दायो थु मारिनोसै दाला नै बुरबक एम.ए. पासआ साबिखौनो लाबाखैमोन गारिनिखौ दंखायो गारियावनो हे अ दहाय बख'दोंमोन ना फुङाव आंना हरसे थादों नामा सानलाय लांदो मोनालाय लांबाय दिन थांनो गोनांमोन जाखो बिदिनो खालामो ना ए मा लाइटआवसो नुदो इसे दहाय बुरि जानाय ओइ पाउदारा सिंखाय हाबदो नाथाय गाबोन लोबखागोन खर' बास सुदों आं माबा बिमा जानाया सायाव नुवाखै सिङाव दङ बिमा जानाया फरायनानै आयै आंनो फंकसखौ नांथारगो इदि नामा आयै नों मानो बुजिया फै आंखौ काबेरियानाव मम' चावमिन जानो लांदो आंखो ओइ मा अबे हे उरि ओंखारदो नै फिसाथार उरि ओंखारदो हमजायोमोन लामा नङाबा ना Udah kip. नोंहा न'आव ओंखारबा जानो हागौमोन थौ दे बाबु होमबा थौ गाखोनोसै आं मुसलपुर थांनि लोगोफोर जोंथ' नुबायबो थाया नालाय मुसलपुरखौ थांनानै ओरैनो बेरायना फैनि र' जा गथ' बेलासिनि मोनालाय लांबाय आरो थांनायावनो माने देहायानो मोजां नङा नालाय उन्दुनोनो अखाथाराखै नोंथांमोना बिथांनि गस्लाखौ माबोरै नुदो आं खिन्थु बिराद मोजां नुदो दै जोंख्लाबखादो मानसिया नै मा चिरन्जिबि मा इयो साउथ फिल्मनि माबा नामा एक्टर नामा मिथिलाय लाङा खिन्थु डेन्जार नुदो गस्लाखौ मोजां नुदो कमेडि बानायबा बांसिन मोजां नुगोन थारमाने नों मोजां नुवाखै इयाव थारमाने आसलखौनो माबाखौनो सोआमोन दिनैसो बाहायदों ओंखायनो थाव सोब्रबदो नै सगाव बोजा लामाया ओइ थिसिना ए थांफ्लांनायानो बोजावा मुसलपुर टाउनाव मा जानो लाना फैदो नै पुस्का बिराद गोथाव जायोलायनो माबायदि गोथाव हिन्जावफोरा ओरैफोरखौ होनबाथाय डेन्जार जायोना जानायनि माबायानो आंबो इनफेन्ट जागोन दे आंबो मोजां मोजां मोनदों जोंना गोथावसिन एखेयानो आरो दुइ दे डाबल डिबि दा एखे जाखांनानै आरोबाव मोनसे जायगायाव जाहैबावगोन नोङो मोननै बुस्थु जागोन जाहैबाय जानायनि टारगेटआवनो फैखादो इयाव एख' माबा गैया माने खालि जानायनिल' टारगेट लानानै फैखादो थरनायफोरबायदि मोनबाय नुवाखै आखाइ माबायानो फानहरनायानो जोबाखै लोंनांगौ जाबाय था लों खैथा जाखो मोनसेखौ आंनो मोनसेखौ जाथारनोसै फैसाया गयो बायनाय ना रोसिया बारा गैया माबाया मोजां बादामबो दं ना ओंखायनोथ'
Terbang. Bro, lu nang tuh. Kasi nanggang no. Ken nga. Boleh siap. Kawan ni apa? Beros di bidang deh. Di sini ada sang. Boleh kan? Harus bukan deh. Dạ. Nè. Sao nữa mà nhìn du khu mình bay đông đuổi thế nè. Karena aku semua. Ros tu di sini. Cái thau mạt cái thauอะไร Atau mendingan jago Nung sih ya? ke mabok ni. Gum. Saya nang. Ang mentam sampai. Kan biar roh. Nè. Kan biar roh. Sos misa. Kita kan. Yummy. Finally मोनफैबाय जोङो काबेरियानाव मुसलपुरनि काबेरियान हटेल याव फैबाय ना जानानै याव भिडिअ बानाय यावनि मालाबा भिडिअ बानायनो Yang mana? Udah di sini kayak ini. टेस्टि नायनोसै माबायदि जायो Free orang promosi kamu apa ini ya? फ्रियाव जाहोनांगोन ना Ini sembuhnya priu nanti memang. बा Ikut channel saya free dia nanti. दिनैनिया होननानै Ayo. Karya. मा जागोन मेनुआव नायदो मा अर्डार खालामनांग दं Neng mata momo za. Momo za. ओमफ्राय Kayak lollipop. Hoialasini di Padang Panele. Itu di sini anu ni. Dia kayak nih lollipop. मानो जाया Oh, lu jadi. गोरान ना Geran dengan isu di sisi lah. Soalnya nih. होनाङा होनबानो होआ Alu खोमा gitu. Dengan ini mana nih? Isinya malah ini aja. Geran mana? Kau sumber ini kali. Alah. ग्रेभि रखम Gravy pun enggak. Sih sedebar malah. खन्थ' गोथाव मोनानो Sidip खालामो. जों खेबसे माबायाव आनन्दआव जानाया हटेलाव. अ सिदिबदोब इसे दै इसे माबा होबाय सस टमेट' माबा माबि नायनोसै बिहरदोल' Apre, danger song. Bukan enggak. Tak mau kita. Misal cuma. Langkado. Masalah ini kayak masih. Moनसे जागोन Yang kata beri semua. एम्फौलाथा. बेलेग दैसिना मा होया Biasa mana di siau? Semua. Bentar dia ada kamu. मा जानाय? Itu kan lagi siapa? आं मिथियासै मा जानाय. Apa sih? Kan si orang mana? जाहाय Akhir di sana ada kudian Cina. Cuman itu mau gue. नै ini माबा प्लेट नांलायगारन बिसोर नोंसिना मा जादों? नों मानो बिदि जोंनियाव जायो. Satu. Dan. Kau nak kok? Nggak play dulu, ini play dulu mesti. Lihat kurang bah. Danger sih. Itu nomor yang bilang mau sih. Nomor sih mana nomor dia. Order dong deh. Sampai. Sos kurang kok. Good. Master chef. फाइनालि मुसलपुरनि मम'आ जिला जिथासोबाव थेवब्लाबो गोथाव जागोन आरो गोथावल'सो जानांगौ नायनोसै फानलौ मानलौ जों जानोसै न'आवबो मावो ओमफ्राय इयावबो हटेलावबो रानथिंबाय थायो माने बिदिजों लानो रोङा ना? आं सामसथ' जाया आं टेस्ट नायनो दं Ini tak? Semjer apa semjer? Ini mabak kelek ini urus. गोथाव मेनु द
रेस्टुरेन्ट जानो फै मुसलपुरनिया मुसलपुर खाथिनिफोरा जानो फैनो हागोन काबेरियानाव गोथाव सं गोथाव आंहा मोनजाफेराखैमोन नालाय दिनै जाना थांनोसै फैफिननोबो मोननाय नंला देनां सम जाबासो दैज्लां बोथोर बायलांबा मोनसेखौनो जाखाङाखै मोनसे रेडि टेस्टि टेस्टि यामि बिसोर मोनसे ला दासो ग्रुन्दो बे जा मोजां ना इयो जा मोजांखा बेबो गोथाव ओमफ्राय बेखौबो टेस्ट खालामनि गोथाव नुखादो गोथाव जाखागोन मिथिबाय आङो गोथाव जायो टेस्टआनो बेलेगखाना गोथाव जाखायो मोनजामारबाय होमबा फाइनालि फाइनाल जाबाय जानानै हारा मुरा जाजोब्बाय ओमफ्राय नै लास्टाव आंनि थाखाय मा होदो संसेरा ओमफ्राय लोङा एकदम उदैथिंजों मोनजोब्बाय आं जानो नायाखै नङाबा आङो बिकाससोमोन बिदिनो जानाय लोमजादों आंना देहाया सानस्रि लानांगौ माबा माबि लोंना फैनानै लोमजाबायसो लोङाखै उदै थान्दा मोनहैगोन गोथाव जादों मोजां जादों नै फंबाया सोंनो फैलायदो मोजां जादों आगै जाहोनो होनना लाना फैथारदो सानैबो मोजाङानो जादों दे हामा जायाखै ini nggak? नोंसो नांगोन Bila? 920 taka mah nih? Hajarseयानो? Oh my god, मा जादो जोंलाय? खाननैनि हाजिरा थांखाबाय 120 taka? थिसे जाखांलायबाय बेलासिनि दा जाला ओंखाम जाला आगोलायनायखौनो जागोन दहायनिखौनो संनांला नोङो संबाय थायो थांसै होबाय फैसा होबाय हो गया पेमेन्ट सक्सेसफुल होनलाय थाथ' होमबा आं जाया आं जाया इखो जाबा आं खर जायो खरसानो नागिरसै आं मानो खरसानो हाबाफोराव जाफ्लांनो लाना खर' गिदिंखायो लोगोफोर नै मुसलपुरनि मा रेस्टुरेन्टाव हाबनानै जादो जोङो काबेरियान फाइन डाइन ना मायो फरायनो रोङाहाय आं नायनानै ला मुर्खसोना आङो अबे नैयावबो दं इसे केहेतेहे बिजनेस नामा सोर मिथिगोन होनलाय ओमफ्राय इयाव जायो होनलायगोन सानलायगोन मानसिफ्रा ओइ मोनामहांबाय मुसलपुरा इसे टाउन जाहांबाय ना टाउन जाहांबाय नै ड्रेन दंना बुस्थुआ ड्रेन थाबानो कि मोनामखायो टाउन जानो हालै बेखौ नै बोरैबासो मोनखाबायासो आं बोरैबा गेसाव गोफोन मोना जासोबाय जोङो थांनोगोन आंनि गारलायलांबाय खासेया फ्रेद दा फ्रेद गोबादो थांसै जायो मेंलायलायो माबा मोनसे जाबा देहाफोरानो बोरैबा जायो आरो मावनो हाबावगोन बुरिथ' जानायावनो मेङोबा मावनो हाबावगोन दासो 25 बोसोर जादो बुरिबायानो बुरिबाय फरायनाया ग्लेब थांखाबाय आरो खुदिया फैबाथ' गैला होनलाय